खुलुमबाय आंनि मुङा गौतमी खाख्लारि आंनि आइनि मुङा जाबाय बिग्रायसुलि खाख्लारि आरो आफानि मुङा सुरेश खाख्लारि आङो गेरुपारा गामिनि आं स्कुलिंखौ अक्जिलियाम कन्वेन्ट हाई स्कुल टंलानिफ्राय खालामदोंमोन ओमफ्राय सिनियर सेकेन्डारिखौ आङो अरुणोदय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय खालामबाय ओमफ्राय कचिंखौ गुवाहाटीयाव लाहैदोंमोन ओमफ्राय दा निट 2024 खौ होदोंमोन ओमफ्राय दा बेयाव कचिंआ GMC नि सासे टिचारमोन इन्टार्नशिप खालामबाय थानाय बिथांनियाव पार्सनेलि लादोंमोन आरो मोनथाम साबजेक्टखौबो बिथांनियावनो लादोंमोन सासेल' टिचारानो फोरोंजोबोमोन आरो गासैखौबो बे माने कचिंखौ बेसेबां सान लाखो कचिंखौहाय 8 months लानाय जादोंमोन ओरैनो प्रेक्टिकेलि 9 months लानांगौ खिन्थु 1 month बाहाय बिथिं जानानै 8 months जाबाय आरो ओमफ्राय बे नैबेयाव माबा एन्ट्रिजों खुंनायखौ बोरै होखो निट आनजादाव एग्जामा सेन्टारा उदालगुरियाव गोलैदोंमोन ओमफ्राय बेयावहाय माने बुजि मोनासै जिहेतु माने एन्ट्रिजों खुंनाय नेशनेल टेस्ट एजेन्सिया खुंनाय बे आनजादखौ नोङो सेन्टार हिसाबै बबेयाव मोनखो उदालगुरि कलेजाव गोलैदोंमोन बेनिफ्राय बे आनजादखौ होबाय नङा होमबा बेनिफ्राय बिनि सिगां प्रिपारेसननि थाखाय नों माने टाइम शेड्युलफोरा बोरैमोन टाइम शेड्युला जोंनिया जिहेतु क्लासआ माने टिचारा जोंनिया जिहेतु डक्टरमोन बिदिनो बियो इन्टार्नशिपआव बियो सानसे डिउटि थायोमोन नालाय डिउटि थानायहाय माने बियो क्लासखौ माने बेलासेसो लानो हायोमोन बिनिखायनो जोङो इभिनिं टाइमाव क्लास खालामनानै बांसिन 4टाफोराव थांनानै माने 8टाफोराव मोनफायोमोन आरो 8टाफोराव मोनफायनानै बेनिफ्राय ओमफ्राय ओंखायनो हरावसो फरायनाया जायोमोन माने हरसे फरायनानै ओमफ्राय माने स्लिपिं शेड्युला उल्था जानानै मर्निंआवसो जाहैयोमोन आरो ओमफ्राय मर्निंआव बिदिनो 12टासोआव उठिनानै ब्रेकफास्ट खालामबाय उनाव 2टासोआव आरो बिथिं लान्च खालामबाय ओमफ्राय आरो बिथिं आरो कन्टिनिउ आरो 4निफ्राय आरो क्लासाव थांबाय बिदिनो जायोमोन आरो बिदिनो माने समा बारबाय ओमफ्राय सेल्फ स्टाडियासो बांसिन जादों आरो सेल्फ स्टाडिया बिराद इम्पर्टेन्ट माने टिचारालाय फोरोंगोनल'सो टिचारनि फोरोंनायनि बादखा माने सेल्फ स्टाडिया बिराद इम्पर्टेन्ट टिचारनि क्लासावनो जे रोंजोबगोन बेथ' नङा टिचारा नांगौखिनिखौ फोरोङो नालाय बेनि बादखा माने नों गावगाय बिराद एक्सट्रा कुइसन प्रेक्टिस खालामनांगौ जायो आरो बिराद MCQ सल्भ खालामनांगौ जायो आरो बिदिनो मक टेस्ट बिराद होनांगौ आरो मक टेस्टआव मार्क्सआ मोजां फैबा उनाव माने सियर जाखायो जे माने मोनगोन होननानै आखाया थालांखायो आरो माने बांसिन फरायसाफोरखौ नुबाय माने दिनै कच लायालासिनो रावबो बिदिनो पास खालामनो हायाखै माने कच लाथारनांगौ नामा कच लाथारनांगौ बेथ' नङा खिन्थु माने जों जिहेतु फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव मोजां फरायखाया बे नंखागौ आरो जों माने मिथिया जे मा रखम एप्रोच खालामनांगौ प्रब्लेमा बेयावनो कचिं लायाबाबो जायो होमबाबो माने जों बे माने माबायानो माने रोंखायानो माने फरायनो माने बेखौ माने जों एप्रोच खालामनो रोङा आंनि केसआव नायब्ला आङो 12 आं मिथियानोमोन जे माने मा रखम फरायनांगौ फार्स्टआव सानोमोन माने बे कुइसनखौ फरायबाय बेनिफ्राय एन्सार फैगोन खिन्थु बिदि जाया माने नों पुरा लाइन बाय लाइन माने पुरा बुजिथारनांगौ आरो नोंबो स्किप खालामनो हाखाया माथो जे बे जिखिनि फरायनांगौ हमना ला दायो NCERT सेबखानाय माखासे बिजाबफोर थाबाय दा बेफोरखौ फरायदोंमोन मालाबा नायनाय जादोंमोन आं NCERT नि बाहेरा जेबो नायखायाखैमोन आरो जोंना माने टिचारा मडिउलबो होखायाखैमोन खारन मडिउलखौ होबा मा जायो स्टुडेन्टआ सानो मडिउलनिफ्राय फैखागोन मडिउलखौलाय मानोथो होदो बेनिफ्राय फरायनोसै होनना जायो जोंनि केसआव बिदि नङामोन जोंखौ बुंदोंमोन जे खालि NCERT निफ्राय फराय आरो NCERT नि बाहेरा आं बाहाय बांला बारा होगोन नट्सखौ बेनि बाहेरा आरो जेबो फरायनाङा खारन नों बारा बाहेरा बुस्थु फरायबा बे जिहेतु माने एग्जामाव फाया होनबा बे जेबो माने नोंहा लाब जायाना ओरैनोसो टाइम वेस्ट जालांगोन बिनिखायनो माने जोंखौ पुरा माने NCERT बेस फरायहोखादोंमोन आरो बेनि बाहेरा माने एकदम बिराद 1% माने NCERT नि बियावनो फरायहोदोंमोन आरो बाखि पुरा NCERT बेस खामोन बेनि पुरा नम्बर गैखायामोन मोजां खारन जोंनिया माने बिरादानो बेफोरनि फारसे माने एसांबो मिथिनाय जायाखैमोन ना सिगाङाव दा बेफोरखौ माने फ्रियावनो होनायहै माने बिराद स्टुडेन्टआ गावसोरनि माबाफोरखौ सिमांफोरखौ माने ड्रिमखौ माने साक्सेसफुल खालामनो हानायाव लामायाव फैदों खारन सिगाङाव बिरादा सानोमोन जे गोरालै हाखाया महाथो आरो कचिं हरनायाबो गुवाहाटी होनावथ' लाखनि सायाव फैसा थाङाबा जाखाया दा बेफोरखौ होनाया बिराद मोजां जादों आरो स्टुडेन्टफोराबो खस्थ' नखरनिफोराबो एग्जामखौ पास खालामनानै मोजां कचिं खालामनानै डक्टर जानो हादों जोबोर मोजां आरो बेखिनि होनाया माने बिराद स्टुडेन्टखौ हेल्प खालामदों आरो खस्थ'फोरखौ नों खालामदोंमोन ना बे
सुपार 50खौ आं एप्लाइ खालामदों होदोंमोन एग्जामखौ बाट फरायासै 12 पास जानानै माने फरायालाखौनो होनाय नालाय खिन्थु दा इम्परटेन्ट दोङो सानबाय आरो दासो रियेलाइज जायोसै होनायबा बारा मोजां जागौमोन होननानै रिजाल्टखौ बे समायाव आरो माने इन्टिग्रेटेडबो नङामोन आंनिया बिदिनो आरो बारा आइडियाबो गैयामोन कुइसना बोरै फैगोन एसां आइडिया गैयामोन आरो बेयाव पास जायासै आरो पास जायियाव बिदि थांनांबाय आरो बेलेग कचिंआव थांबाय ओमफ्राय दा नोंनि जेसेबांखिनि दायो जिखिनि कर्सखौ नोङो लानो खाबु मोनबाय फरायनो खाबु मोनबाय नोङो दिनै नैबे समाव सोरखौ बांसिन साबायखर बावनो सानो साबायखरखौ सोरखौ बावगोन नोंखौ नों जे फरायनायाव जे थुलुंगानाय मोनबाय obviously पेरेन्टस कारन बिसोर सापर्ट खालामनायखायसो कारन नों बोसोरसे ड्रप होनाया एसां इजि खुरां नङा गासैबो सानो जे बोसोरसेयाव मोनाबाथ' बोसोरसे बरबाद दालाय डिग्री खालामनायबा बोसोरसे थांगौबायमोन बाहाय आगबारिगौबायमोन बोसोरसे दा ड्रप होनानैबो बोसोरसे मोनाबा माने बिराद सिन्था नांगौ जायो आरोथ' आंखौबो बिराद माने बे समायाव गिदोंमोन आरो मोनाबा मा जागोन उनाव आरो डिग्री एडमिसन खालामबा आरो बोसोरसे थाबावगोन बेनि थाखाय आंनि पेरेन्टस बिराद सापर्ट खालामदों आरो बिदिनो लोगोसे आंनि आबौ आबै बिराद सापर्ट खालामदों ओमफ्राय आरो टिचारा जाय आंखौ फोरोंदोंमोन बेबो बिराद सापर्ट खालामदोंमोन माने फोरोंनाया बिथांनिया बिराद मोजांमोन आरो ओमफ्राय बिदिनो बिसोरनि हेल्पआवनो बेखिनि जानो हाबाय आरो कारन बिसोरबो सापर्ट खालामाबा बोरै हानो गावगाय फरायनायदोंल' हायाना ओमफ्राय बिथिं आं गावगायबो एसे खस्थ' खालामदोंमोन खालामनाया बिदिनो मोनबाय आरो सेल्फ स्टाडि थायोब्ला सेल्फ नाजानाय थायोब्ला सोरनिबाफ्राय मदद मोनोबा थारमाने बियो जाफुंसार जानायाव मदद होयो आरो नङा होमबा बेनि बांसिन जुदि सोरबा हेल्प खालामबाबो नोंहा जुदि गोसो गैयाबा बे जाखाया बे मिसा खौरांखा कारन नायना नायोबा माने बिराद मा होनना बुङो स्टुडेन्टफोरा थाङो नालाय कचिंआव जुदि बिदिमबा कारन बिसोरनि पेरेन्टसआ दा माने बाहाय जाय माने हायार माने मोजां न'खरनि आरो लाइक रिच फेमिलिनि बिसोरनि गथ'फोराबोथ' थाङोना कचिं खालामनो बिसोरथ' पेरेन्टसआ फुल सापर्ट थाखायो जेबो सिन्था थाया जे माने दे थां बिदि जायोना थ' बेनो आरो नों गावगाय जुदि माने गाव गोसो जानानै खस्थ' खालामाबा जिमान मालाया सापर्ट खालाम बेयो माने केতিয়াव जानो हाया आरो आं बेखौनो बुंनो नागिरो जे आंनिसो उन्दै बिदा फंबाय आगैमोननाव रिकुवेस्ट खालामो जे मोजाङै फरायनांगौ आरो टाइम वेस्ट खालामनाङा आरो बिमा बिफानाव प्रेसार होनाङा बिसोरो कारन नोंसोरखौ खस्थ' खालामनानै फरायहोदो आरो बेखौ एप्रिसियेट खालामनांगौ बिसोरनि सायाव बार्डोन होनाङा जेसां हायो माने गाव खस्थ' खालामनानै केरियारखौ बनायनो सेस्था खालामनांगौ आरो टाइम वेस्ट खालामालाखानो दानि गथ'फोरखौ जों नुबाय माखासे खिन्थु माने बिराद मोजां मार्क लाबाबाबो माने साइन्स स्ट्रिमाव कमार्स स्ट्रिमाव थांनो नागिरा नोङो मा बुङो बिथाङा आं बेखौनो खावलायो जे माने साइन्सआ एसांबो गोरा नङा जोंनिया माने स्टुडेन्टआ माने मा होनो मेट्रिकआव माने 90 एबभ पार्सेन्टाइल बा मोजां पार्सेन्टेज लानानैबो साइन्स लानो नागिरा माने बिराद टाफ सानो बिदि नङा नों माने मोजां फरायनानै गावगायथ' खस्थ' खालामखानांगोनानो आरो मोजां गाइड मोनबा अभियासलि बे बुस्थुआ एसांबो टाफ नङा जे जेसांखिनि जों सानो बेनि थाखायनो आं सानो जे स्टुडेन्टफोरा हानायसिम लानांगौ आरो केरियारखौ माने बेयाव बिराद फिल्ड दङ नालाय साइन्सआव बिदि नङा जे मोनसेल' माने लामा दोङो बिराद लामा दोङो बेखौ लानानै नोङो माने बेलेग बेलेग लामायाव थानानै माने गावसोरनि ड्रिमखौ क्लियार खालामनांगौ आरो माने जेरै गासैबो माने एग्जामफोरखौ होनांगौ बा कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ होना नायनांगौ माने गासैखौबो एक्सप्लर खालामनांगौ आरो बिदि माने होयिनि सिगाङावनो हाखाया होनना साननाया बे माने बाहाय गोरोन्थि आरो जों नुबाय हमनानै ला दायो आथिखालाव माने सिगाङावथ' बिराद माने टाफ होननानै सानोमोन माखासे माबायाव जिहेतु दायो बै बांसिनै जिहेतु जों नुबाय जोंनि फरायसाफोरा माने मबाइलफोरजोंसो बिराद बिजि थायो दा मबाइलखौ नोंनि बादिब्ला नायनो नांगौ नाङा आं नायनो नाङाखौथ' होना कारन दा माबायानो माने जोंनि बे मा होनगोन जुगानो बेनो नालाय पुरा माने बिराद माने नेट गैयाबा बा मबाइल गैयाबा सोलिनो हाया आंबो नायनांगौ बाट लिमिट मोनसे थायो आरो नों बे लिमिटखौ एक्सिड खालामब्ला माने नोंनि लस लिमिटनि मथे सोलिबा माने नों गावगा बेनिफिट जागोन आरो बेखौनो बुंगोन आं जों नुबाय बांसिनै मबाइलखौ लानानै खिन्थु माने ससियेल मिडियाजोंसो बिराद बेस्थ' थायो दा बिनि थाखाय बे ससियेल मिडिया नोंनि बादिब्ला फरायसाखौ मोजां खालामो ना गाज्रि खालामो ससियेल मिडियाखौथ' माने नोङो
आं बुङा जे इउज खालामनाङा आंबो गावगायनि टाइमाव आंबो इउज खालामोमोन खिन्थु माने लिमिटाव खालामोमोन आरो जे माने दा इखिनि टाइमखौ आं ससियेल मिडिया नायगोन ओमफ्राय बेखिनि टाइमनिफ्राय आं माने स्टाडिखौ स्टार्ट खालामगोन बिदि नङा जे माने खारन ससियेल मिडियायाव नोङो जेरै इन्स्टाग्रामाव मोनसे रिल्स स्क्रल खालामबाय खामफ्लांबाय थाबाय बिदिनो माने टाइमा बिराद वेस्ट जायो आरो बेनिखायनो गावगायखौ माने कन्ट्रल लाखिनाया बिराद माबा आरो माने इम्परटेन्ट आरो खारन टाइम वेस्ट खालामनाया बिराद माबा आरो ससियेल मिडियायाव टाइम वेस्ट खालामनाया बिराद इजि होननांगोन आरो जेब्ला नोङो माने एनटिए जों बे आनजादाव जिरायबाय दा बेयो नोङो सानदोंमोन ना जे आं डक्टर जानो हाथारसिगोन बेबायदि मोनसे फैदोंमोन नामा कनफिडेन्स दंखायोमोन नामा एग्जामनि सिगाङावथ' जेबो कनफिडेन्स गैयामोन मानो होनबा माने एग्जामनि 1 month सिगां माने देहाया मोजां नङामोन पुरा माने लोमजानानै 2 weeks आं फरायनो हाखायाखैमोन बेनिखायनो माने लास्टाव माने जिखिनि जादोंमोन बेखौल' रिभाइज खालामनो हादोंमोन आरो ओमफ्राय एग्जामाव थांनानै आं माने पुरा सियर नङामोन जे मोनगोन होननानै बाट जितियानोखि कुइसन पेपारखौ मोनबाय उनाव जितिया माने आं माने बाय'लजिखौ फार्स्ट एटेम्प्ट खालामदोंमोन ना जे बाय'लजिनि कुइसनखौ नुबा होमबानिया माने बाहाय रियेलाइज जाबाय आरो कनफिडेन्स फैबाय आरो बाहाय जे माने मोनगोन मायावबाबो मोनगोन एटलिस्ट माने क्लियार जागोन बे माने कनफिडेन्सआ फैबायमोन आरो कुइसनखौ नायनानै जुदि माने डक्टरखौ मोनबाय फरायनो मोनबाय माने बेबायदि मोनसे माने सिमां दं नामा जे बबेबा मोनसे डिपार्टमेन्टआव नों स्पेसियेलिस्ट जानो थाखाय स्पेसियेलिस्टआव ओरैनो पेडिट्रिक्सआव थांगोन सानदों दा पेडिट्रिक्सआव थांगोन सानदों बाट दानो डिसाइड खालामनो हाया नालाय खारन 5 yearsआव मिथिगोन ना मबे लाइना बोरै होमबानिया सोलायनोबो हागौ टाइमजों आरो सिटुएसनखौ लानानै बबेयाव थांनानै बिदि माबाहैगोन आरो प्रिफार खालाम दानो माने सियर जे बेयाव थांगोन होनना बेखौ सानना लायाखै आरो जेनेरेल डिग्रिखौ खालामगोन सानदों जों नुबाय नोंनि जिखिनि लाइमोनफोर दङ नोंनि उन्दैफोर दङ दा बिथांमोननि थाखाय नोंनि साजेसना मा थागोन जों नुबाय दिनै बिराद माने बिमा बिफाया बिराद गावनि गथ'खौ लानानै सिमां नुयो आसा खालामो मिजिं खालामो जे आंनि गथ'आ माबा मोनसे जागोन खिन्थु बबेबा जों नुबाय दिनै जोंनि बर' गथ'फोरखौ स्पेसियेलि हौवासा गथ'फोरखौथ' बुंनो आं बिनि सायावनो एसे बुंनो नागिरदों जे बाइक नङाब्ला कलेजफोराव थांनो नागिरा बे बाइक लाथारनांगौ होननानै सानो नामा बेखौथ' आं सानखाया आं पुरा एगेन्स्टखा बुंनो थाङोबा खारन बे बाइक लानांगौ होनना बे खुरां गैयाना नों साइकेलजोंबो नों जुदि गाव फरायनो इस्सा दोङोबा साइकेलजोंबो थांनो हागोन आरो बिराद स्टुडेन्ट बिदि थायो जे माने बिमा बिफानि इनकामखौ नायालाखानो डिमान्ड खालामो जे आंनो नङा नांखागौ जेरैबाबो नांखागौ नङाबा बिदि खालामगोन माने मा होनो माने डिमान्ड माबाना होयो आरो ब्लेकमेलिं खालामो पेरेन्टसखौ आं बुंगोन जे बे बिराद हामा आरो खारन पेरेन्टसआ नोंखौ खस्थ' खालामहोनानै फरायहोदों बेखिनिखौ नों एप्रिसियेट खालामनांगौ बिसोरखौ माने बिदि आरो बार्डेन होनानै माने एसां बेखिनि खालामनाङा आरो जि दोङो बेखिनिदोनो एप्रिसियेट खालामनानै फरायलांनांगौ आरो बिदि डिमान्ड खालामनाया बिराद हामा आरो आंनि मथेबा खालामनो नाङा